थैया दा थैया 당근 하고는 너 거치부 당근 하고 한 게. 거치부 안 된다고 짜프리 짜프리 हेलो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों कालापार होननाय मोनसे जायगायावहाय बेजों लोगोसे नोंथांमोनखौ लांफानो गोसो जानानै नैबे भिडिअखौ लानानै फैया जादों नोंथाङा बुंनानै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जोङो साबा सयजनसिम थांगोन लोगोफोर चलो 10थानिमोन नै 11था जालायलांबाय नै रेडि खालामबाय अबेनो थ' गाखोद' थ' 아, 너 아영 가래 다 주더니 해. 몇만 라그. 예, 네. 저바이네 타오브. 암부 저바이. 이봐 시다 씹는서이. 또 이봐 정어 동원 자해바이. 많이 동자이? loknathpur Yes, bro. Loknathpur. 오늘 비앙이야. 뭐니 노라 오늘. नैबे जेरो सोखनाय गुमुनि नै सालंगायसै लखनपुर स्कुल रायजोफोर नैबे नै बेयाव जों माबाफोर लानि सानै आगायजेनबाय मा मा लानोसै स्प्राइट लादो लेस लादो दे लाबाय नै बेसे गोबाव सेकेन्ड हेन्ड आपेलाखौ लायनो 150 नि माल लाबाय नै लोंखावगोन जाखावगोन दिनै बरिया आमफ्राय नांगौ Oh Capri! Oh Capri! Oh Capri! Oh Capri! Turturi! Puito! Are, mai jangan nih. Oh Capri! Heh. Chona mobile yang ini, bukan liter manusia. आं माने दय 200निल' थोदोंमोन ओमफ्राय थोनाय मोनब्लाबो बायसान्सनि गोजान लामा मिथिया माबायदि लामाफ्रा बेनिखायनो सोबाय आं गथ'आ 120 ना ओरैबायदि दुखु मोनबायलै आं लोगोफोर मानो मिथिगौना कालापाहारावहाय बन्द'नो थांहोआ बेकार सिदालाय माथो जायगा दङ माइ सुयोसै आगे কি আছে आगे কিছু আছে নাকি ঘোরার জন্য আর কি থদো हमला ঘোরাঘুরি করে শিখেছে থদো তো ফিকাওলা गिटार स्टाइल लाबोलायदोंमोन आरो गिटार स्टाइल फटो जानो आरे सारे तो इतला पासवा आरे पिकनिक स्पॉट दं राबो होननाय बुंथिदों हाबो हाले हाबाने दाखाला जों थांनो बा जों हाबाखै जों जयन्ति जों जयन्ति बेयावबो बिदि फार्मिं मानसि दं थौना ओरै ओरैबो थौना मा लारि थदो खौनो जा खोथा गैले माने माहायसिम थुयो माहाय थुनायसो थवा माहाय जमिनाय नाबोनायसो दावैबो फंबाय एलबाना राइडारसो एबार नै ड्राइभार चेन्ज जायो गिटार उसुबिदालै चाफ्रि बालायानो जा गोथौ खारा नै आस्ते आदा लगाओ बढ़िया लगाओ ओइ बढ़िया चेस आथिङा औ रांखौ गालांदो ओइ आयै जा गिथाव जायगालै नै ए बारा गाजांलै दा नै बारा गाजांलै थसिदा चेस गारि आंनि नै हाब्रुया ओइ माथो थाव गारनायसै थावा बेसेबां जागोन जोंनिलाय हा थावा थोआ मेला वाह टेनसन गैयालै आंबो थोनाय रा थैयो 당근 하고는 너 거치부 당근 하고 한 게. 거치부 안 된다고 थैयो गारिया नायदो नै सेस 거치부 당하고는 누가 라빈가 थोराथो मा हाबा बन मानसिनाव नै दासो नै लामाया लगाओ आस्ते फै दे आइदो नै बालाया भाई गाइस पूरा बालू है लगाओ रोलिंग वाव
Wow, fayai नै रायजोफोर Wow, बरिया माथो नोंलाय हासुनायसो बरिया Ada cuma fan sih deh ada. Atau menasnya cuma bedanya jangan. Dia nangale ada sih deh. Ini fotografer aja profesional. आंजों लोगोआव दङ जाहैबाय बड' बय आयुष चेनेलनि नामा बेनमोन ना Oh, ada ben. नोंथांमोना अननानै बिथांखौ सापर्ट खालामदो Ada nih channelku subscribe kalau mah. Thank you. Like kalau mau video aku Thank you share kalau mah tak. Thank you बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन Ada nih ku bang गावनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन. Thank you जोङो बिथाङा हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ बानायो आङो हिन्दीआव बानायो नोंथाङा बयबो सापर्ट खालामो बिथां फंबाय आयुषखौ नाय फै गोजोनथोंसै औ दे बुंग्रा फै नाय फै ओमफ्राय इन्जय मोननाय जों आरो कलेब खालामबावनाय एदिन जे आरो भिडिअ फैबाय थाबावनाय नोंसोरखौ एन्टारटेन खालामो जों जथ' जाहाय चेष्टा खालामबाय अब्ला नायबाय था भिडिअखौहाय नायबाय थादो दानिसो लोगो मोननायसै गोजोनथोंसै गोजोनथों आदाया सुरुवात खालामबाय दिनैनो स्प्राइटनि जालुबायलै सोलो आदाजों गिदिंलायदों जानो मानो लोंनो मोनफानाय इसोरनि अननायावहाय थ' लोगोसे थाफा भिडिअफोरखौ नायफा चान्स मोनगोन सानसे लागाव मा लोंखो आदा मेरा 7 up 7 up oh 7 up kadara kurang begitu dura Lengdo dengar deh माबा दंफां ini लाडु जौ लोङा नंगौ नाङा जों जौ लोङा नंगौ नाङा only Sprite जों जौ लोंग्रा मानसि नङा होमब्लाबो लोंखावनो हायि ada ada aku gandegi mencai iyo dari lampinnya kuai ya profesiku beda kenapa yes bro you are right your thinking is very good ये दुनिया हमारा दुनिया है दोस्तों हमारा दुनिया इसको हमें साफ रखना है ये हमारे घर जैसा है या चलो देखना घुसाओ या मत ले जाओ या ब्रो या you are right जानायनि कमी गैया आदा दामदौ दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुन ओइ मा जाखो फागुननि बारा जावलिया लानानै jangan diam misalnya sona nangkaunya dapat kesekannya mau main nama mengenai aku halo video call deh ओमफ्राय लोगोफोर oh बैग्रिबो दङ नै बैग्रि नै गोजा गुफुर नायनो समायना बैदो नोङो सिंगारा लाबो नैबे आं दिन्थिनो नै मादि पिज्जा लाबो नै र' नायला नै नों आदा कुइसन नङा मादि जालादों ले makan sih Pak आती है चिट्ठी आती है कि पूछे जाती है कि घर कब आओगे कि घर कब आओगे लिखो कब आओगे कि तुम बिन ये घर सुना सुना है जोङो नैबे जायगानिफ्राय बिदाय लानायसै एबार सिदा थाङा नायनि ओरै माहाय थाङा जायो